तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि बानजायनायाव दोरोङारि बर'नि मोसानाय आरो दामजु दामनायनि मावबादाया दिनै थुंगेबाय। तामुलपुर जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि बानजायनायाव बर'नि माखासे दोरोङारि मोसानाय आयदा आरो दामजु दामनायखौ गोदान लाइमोनफोरनि गेजेराव फोरोंनाय थांखिखौ लानानै तामुलपुर मथंगापुरीनि देंखो फैसालि नब्लाङाव मोनसे मावबादा लानाय जायो। बे मावबादायाव फोरोंगिरि महरै दुलाराय हारिमु आफादनि मोसामु नेहाथारि एबा क'क्राझार फाइन एन्ड आर्ट्स फरायसालिमानि दोरोङारि आयदानि फोरोंगिरि धीरेन रामसियारि बिथांखौ फोरोंगिरि महरै हांख्रायना लाबोनाय जादोंमोन। दोरोङारि बर'नि मोसानाय बागुरुम्बा मोसानाय, थावख्रि सिबनाय, बैराथि मोसानायजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरखौ लाफानानै खाम दामनाय, सिफुं सुनाय आरो सेरजा दामनाय आयदाफोरनि सायाव फोरोंथाय होनाय जादोंमोन। थांनाय 8 जुलाइनिफ्राय जागायनानै 20 साननि थाखाय खुंफुंनाय बे मावबादाखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फोजोबनाय जायो। दिनैनि फोजोबनाय हाबाफारियाव मोसागिरि आरो दामजु दामगिरि बिथांमोननो गासैनोबो फोरमानलाइ होनाय जायो। तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'नि आफाद सामलायनाय बे हाबाफारियावनो तामुलपुर हालामनि गागि महरगिरि रामेश्वर ब्रह्म, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बिमल बर', दुलाराय हारिमु आफादनि मोसामु नायसंगिरि फुलेन मुसाहारि, तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिद्युत बर'जों लोगोसे गोबां मोसाखावरि आरो दामजु दामगिरि ओनसोलनि सांग्रां मेलेमजिबि आरो बिगोमाफोरा बाहागो लादोंमोन आरो हाबाफारिखौ जाफुंसार खालामदोंमोन। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जे 20 साननि मोसानाय आरो दामजु दामनाय मावबादा थांनाय 8 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 27 जुलाइ दिनै जोब्बाय आरो लोगोसेनो बे फोजोबनाय हाबाफारि क्लजिं सेरेमनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बेवहाय तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गिबियावनो गासै 200सो सोलोंसाफोरा बाहागो लादोंमोन, नाथाय माखासे समनि आंखाल आरो हान्थामेलानि उसुबिदानि थाखाय दा फैयै फैयै दिनैनि समाव 105 जोन दा नै बेवहाय दङ। जाय सोलोंसाफोरा बेवहाय वार्कशपखौ लाबाय बा मावबादाखौ लाबाय जोबोद मोजाङै लादों। आसा खालामदों इयुन जोलैया बिसोरखौ नुनानै आरो जोंनि बर'नि मोसानायफोरखौ बा बर'नि दोरोङारि हारिमुखौ सिबिनो सांग्रां जाबोयो। आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। बेवहाय मोसाग्लांनाय सिख्रि सिख्ला आरो थावख्रि लुनाय, बागुरुम्बा बेबायदियैनो गासै 15टा आयदाफोरखौ बेवहाय फोरोंनाय जादों आरो फोरोंगिरिया जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनिनो फोरोंगिरि धीरेन रामसियारि आदा बिथाङानो फोरोंदों। दामजु दामनाया जोंहा खाम, सिफुं, सेरजा बे मोनथाम आयदाखौ लाफानाय जादों। दिनैनि दिनाव गासैबो मोनथिगौ जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गुबै हारिमु दोरोङारि जि हारिमु बे हारिमुखौ बेनि फारसे बारा इन्टारेस्ट होनायखौ जों नुनो मोना। बांसिनानो माने मडार्नाइज माने मडार्न केसेट डेन्सआनो जा बायदिसिना मडार्न डेन्स बेफोराव गोसो होयो। थिग बेनिखायनो जोंनि गुबै हारिमुआव बारा इन्टारेस्ट होनायखौ नुयिनि थाखायनो जोङो बे वार्कशपखौ जों खुंनो गोनां जादों आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि नटेसन बायदि बे वार्कशपखौ जों खुंदों। जों नुनायाव बेवहाय जाखिनि सोलोंसाफोरा बाहागो लादों गासैबो गोसो होथाबदों आरो बिसोरखौ नुनानै आरो गोबां जोंनि बर'नि जाखांफुनाय लाइमोनफोरा जोंनि बर'नि गुबै दोरोङारि जि हारिमु मोसानाय दामनाय बेफोराव गोसो होगोन।